heavy rain बायनोबो हाया नालाय फैसायानो गैया आंनाव दा दसे बेखायनो आंना साथायानो जोबोर गिदिरथार Hello guys, खुलुमबाय नोंथांमोननिसिम आं दिनै ब्लगसो बानायनो थांनो गोनांमोन गुबुनावहाय दिनै ब्लग बानायनो हानाय नंला आङो मानो होनब्ला दिनै जोबोद अखा हादों उदालगुरियाव नाय नोंथांमोना अननानै आंखौ निमाहा खालामगोन बिदिब्ला आङो दिनैनि बे सुंद' भिडिअखौ आं लानानै फैदोंमोन साथायाबो जोबोर गिदिरथारलै लोगोफोर जा गिदिरखा नै साथाया बेबो गथ'फोरनि बावसो बायनोबो हाया नालाय फैसायानो गैया आंनाव दा दसे बेखायनो आंना साथायानो जोबोर गिदिरथार आङो दिनै जोबोर इन्टारेस्टिं खालामनो नागिरनायमोन गुबुनाव आङो ब्लगिं खालामनो थांनो नागिरदोंमोन नाथाय दिनै अखाया फैनानै होबाय जारलासो दिनै दारमास्टिनि लोगोफोर सरि गाइस आं दिनै गुबुनाव थांनानै ब्लगिं खालामनो हानाय नंला मालाबा आङो बोथोरा मोजां जायोब्ला आङो मोजां ब्लगिं खालामनानै नोंथांमोनजों नुजागोन थेंक इउ गाइस थेंक इउ heavy rain